ट्रेन फैदों नै जोंनि ढेकियाजुलियाव नै टेक्सि मानसि दंखायो स्टेशनाव अखाबो बोथोर Tintaनि ट्रेनलै बियो Ada nor lah. Nei, ढेकियाजुलि ni. Bridge, platform, over bridge. Oरै सानजा, ओरै सोनाब. नायबाय थादो ढेकियाजुलिनि स्टेशनखौ सोर सोर नुवाखै नायनानै ला ओरै बाटासफोरनि दखान थाबाय ओरै स्टेशन थाबाय ओरै हादानपारा थाबाय मानसिफ्रा मा अबस्थायाव दं नाय अखा बोथोरबो आरोना ओरै आरो मानसिफ्रा जिरायना दंगासिनो